माबानानै दोन दिनै बेरेफुंजानि हांसो हमबाय कास्टमार फैगोन नालाय दाहाय आइया हमो जोंना रावबो गैया रावबो गैया रोङा आइयासो हायोलै रावबो हाया जाबाय बे मानिया दिनै थांसिगोन लायबाय देरसिनखौ दोनसैलाय गिदिरखौ दोनबाय बाय बाय बेयो फुङावनो थांसिगोन दिनै फिल्म देखायगोन नालाय गामियावहाय ओंखायनो अबाव थांगोन मानो अबाव जिरायनो मानसिफ्रा सियार लायाबा ए दे होमबालाय थांबाय औ दे खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आं दुगैखां लोबखां दायो एसे सान्दुं सायदों ओंखायनो आं सानबाय भिडिअखौ बानायनोसै नायनोनो हाला बै साइडजोंसो जिरायनोसै आङो सान्दुंखौले नायनो हाथ्रा आंनि मेगना एसे बेहाय एसे नायनो हादों आरोना दिनै जाहैबाय 5 जानुवारि ओमफ्राय दिनै जोंनि गामियावहाय आलायारन सावथुनखौ देखायनो लाबोदों बालिगामि इयुथ क्लाबा मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन आरोना मुभिया ओमफ्राय बेखौ बयबो नायनो एक्साइटेड जानानै दंमोन आंबो एक्साइटेड जानानै दंमोन आरो फाइनालि दिनै नुसिगोन ओमफ्राय आङो नुनायाथ' खावसेखौ नुखाबाय बाबाजों दाउआनो देखायखादों ओमफ्राय दिनै खावसेखौ नायहैनोसै आरो ओमफ्राय मानसिफोरजों ज' नायनायनि फिलानो आलदा नालाय थ' नायहैनोसै आरोना नोंथांमोनाबो नायबाय जानांगौ मानो होनबा मेरला जायगायावनो देखायगासिनो दङ आलायारनखौ आरो जुदि नायाखैब्ला खाथि खालायाव अबावबा लाबोदोंबा नायनो हागोन नोंथांमोना मिथिखायो बेनो गिबिसिन माहारियारि बान्था मोननाय सावथुन बर'नि गेजेराव ओमफ्राय दासिमबो बेनो दङ आरोना गुबुन सावथुना मोनथ'नो हायाखै आं आसा खालामो बेबायदि मुभि जोङो उनावहायबो नुनो मोनगोन सोरबा गोदान डाइरेक्टरफ्रा मोजां मुभि बानायनानै बेबायदिनो माहारियारि लेभेलाव जोंनि बर' सावथुनखौ लाबोनो हागोन प्राउड फिल खालामहोनो हागोन दा दिनै जोङो बेखौ नायनोसै ओमफ्राय आं एक्साइटेड जानानै दङ आरोना नायनो थाखाय ओमफ्राय सासेयाथ' नै खामानियाव थांगासिनो बिदिनो टिकेट राननाय ओमफ्राय बिदिनो पुलिसनिफ्राय पारमिसन लानाय मानाय बिराद टेनसनाव दंमोन बियो दाखालिफोरनिफ्राय माने पुलिस अनलाइनसो एप्लाइ खालामनांगौ नालाय अनलाइन एप्लाइ खालामनायाव माने खालि आन्डार प्रसेसल' देखायबाय थादोंमोन आरोना थ' आंबो बांद्राय सोंनाय जायासै मैया थांदोंमोन बिसोरो पुलिस स्टेसनावहाय जाबाय खोमा खामानिया थ' फाइनेलि दिनै नायनो मोनसिगोन ओमफ्राय दायो बिदिनो चेयार माबाफोरखौ बिसोरो रेडि खालामगासिनो दङ आरोना ओमफ्राय नै दिनै फुङावनो हांसोखौ हमबाय आइया रावबो हाया बे न'आवहाय हांसोखौ हमनो आइयाल'सो हायो आरोना बे राजायाबो हाया ओमफ्राय बाबायाबो हाया हमनो आंखौथ' लिस्टावनो दालाखा आरोना आंहा बेफोराव जेबो एक्सपिरियेन्स गैया न'आवबो फिसिखायाखैमोन गोदो ओमफ्राय बेहायबो फैनानैहाय आं हांसोनो आदारखौनो हैफेराखै आं खालि दाउ गन्द्रा ना गग्रा दाउ गन्द्राखौल' सिबफेरदों आरोना बिनि बादै जेबोखौनो मावाखै आङो ओमफ्राय राजाया मावो ओमफ्राय जों थायाबा आइया मावो बाबाया मावो ओमफ्राय दायो दाउदै दैगासिनो बिदिनो दैसे दैनै आरोना नोंथांमोननो नांगौब्ला मागोआव जानोब्ला अर्डार खालामफैनो हागोन आरोना स्टकआव थायोब्ला नोंथांमोना मोनलांगोन आरो गैयाबाथ' गैलानोसै दिनै मानै लांगोन आरोना थ' बियो दाहाय फैगोन खोमा बिबोनाङानो जायो माने राजानि बिमानैनि फिसाला आरोना थ' बेयो फैबाथाय दा लांसिगोन आरो दा नै आङो राजाखौनो नेगासिनो दङ आरोना ओंखाम जानो थाखाय गोबाव जाथारबाय सफैयाखैनो दाबो दसे फैनानै थांफिनदों आरोना दा आं राजाखौनो नेगासिनो दा राजा फैब्ला ज' ओंखाम जानोसै आरोना
ओमफ्राय बाबा मोना ओरैजाय बारियावहाय खामानि मावगासिनो बारियाव माने नै खाथियावनो आरोना बायरानि बेराखौ होनो थाखाय बेयाव आं नायहैनोसै र' बिथांमोना मा मावगासिनो हारसिं नामा बाबाया हारसिं ए सैजोबखाबाय ने बेखौ सावनो बाखि दङ बेखौ सावगोन उनावहाय दिनै गोबाव जाबायना नानिखौ दोनबोदोंमोन नानिखौ नोंस्रानि दङ ना दङ मामोनलाय दिनै गुन'त्सब दङ बिसिना दिनै दङ नायगोन ना नाया आलायरनखौ मा नाया जानो नायगोन दाहाय नायगोन ना गासिबो फैगोन दा फैगोनदां दे मोजां नुगुलायदोंलै ने माबा लादों मा हांसो लादों माथो अबाव थांगोनदां माबा बे आनै प्रमिलानि फिसालाया फैगोन दाहाय लांनो बायगोननो राजाया बियावनो थांसैलाय लां होनदों गैया बेहा टाइमानो ए आमुक बुस्थु लाना फैगोन बाय नालाय ए जरा बेसेबाङाव होगोन दा 10 थाखा 10 थाखा 10 थाखायाव 10 थाखा थाइथाम होयो ए गैला दा खोनादोंना सेंग्रा लोगोफोर गैया बे खसाव फरिखासोबा बेखौनो नेदों बे गाङा नै हांसो बायग्राया फैबाय नै नों रोंगोन खानो रोङा दां खानानै दोनसै मेजेमथार खिन्थु खेबसेनो मानिबो फिथारखा ओमफ्राय मिलायलाय बेदरखौ ओमफ्राय दोनोबा दोन आरो एसे मिथिबाय आलगा आलगा जानो नाङा नङाबा हांसो रानो हाया मेजेमाना नै ओंखारबोबाय जोङो न'निफ्राय नायहैनोसै आलायारन एबा रिस्क थानाय नङा बेनिखायनो आं गिबियावनो खावलायखानाय जायो जाहाथे बेनिखायनो ए नेहा नायलाय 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 मेगना खोबजोबनाय बादि खानाया लाजिदों जि खाफ्रा जोमनाया नामा मानसि जाहांबाय नै ओमफ्रायो माखासे माबा माबि मिउजिक भिडिअ देखायलाबायदों आरो ना नङाबा बर जायोना सिगां सफैजेननाय मानसिफोरा ओमफ्राय नै दा हाउसफुल जाहांगासिनो आरो ना ओमफ्राय देखायबाय जोब्बाय मुभिया ओमफ्राय जि थाब जोबनाय बायदि मोनबाय नायबावगौमोन जादों आरो ना इन्ट्रेस्टिंथार आरो ना मुभिया मानो जाया जानांगौ जाखो माहारियारि बान्था मोननाय मोनसेल' बर' सावथुन बेखौ जुदि इन्ट्रेस्ट मोनाबा माखौ इन्ट्रेस्ट मोननो नङा होनबा
गोदोनि मानसिफोरखौ नुनानै मोजां मोन्दों आरोना गोदोनि स्टाइलफोरखौ ओमफ्राय आंनि बिहावफोरखौबो यां एड्सआव माबायदिमोन बेखौ नुनो मोनबाय दिनै मोजां मोनबाय आरोना अभारअल मोजां मोनथारदों आरो हाउसफुलबो जादों मोजां मोनबाय बिदिनो लाबोबाय थायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरो थ' सफैबाय नायनानैहाय मोजां मोनबाय नायनानै ओमफ्राय फार्स्टआव मानसिफ्रा थाब फैयाखैमोन नालाय ओंखायनो गोबाव जाबाय नङाबा 7थानिफ्राय देखायनायमोनबा दहायनो जोब्बायमोन आरोना थ' मानसिफ्रा लासै लासैसो फैदों नालाय हाउसफुलानो जादों आरोना थ' बेनोसै नोंथांमोना जुदि नायाखैबा नायदो मुभिया मोजां ओमफ्राय आंबो मोजां मोन्दों बयबो मोजाङानो मोन्दों गोदोनिबाबो इन्ट्रेस्ट दङ आरोना मुभिया थ' नै दा जायफ्रा मुभि लाबोदोंमोन बिसोरनो दा ओंखाम ओंख्रि खुरनानै होनांगौ आङो थ' भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय